बे भिडिअआ डेन्जार जानो थांगासिनो दङ मानो होनोब्ला गावनि बिदाबाबो न'निबाबो नांगौ समावथ' बुंनांगौ बुंखानांगोन सासे हिनजाव ना सिख्ला मानसि चक्कर सोलिगासिनो दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थ' थाबैनो बिथांमोनखौ हमनायनि मोनसे नटिस पुलिस बायदि हमनाय नङा दै नटिस फैनानै दङ बे मा टाइपआव माब्रै आंनि बिदा सोर मानो हमनांगौ गोनां जागोन सोर हिनजावजों अबेनि बोरैहाय लिंक दङ आं फोरमायनो थांगासिनो दङ बिनि सिगां आङो मोनसे भिडिअ लाबोग्रोनो सानो बे भिडिअआ थारैनो नोंथांमोना नायजेननायाव बरिं मोननो हागौ नाथाय नायजोबोब्ला बिराद इन्टारेस्टिं आरो जोंनि थाखाय गोनांथार एक्स एनडिएफबि जाय आदा बिथाङा मोनसे मोजाङै बिबुंथि होदों आरो साफ्रोमबो बर' समाजनि सुबुंफोरा खोनासंनाया गाहाम आरो जों बेखौहाय जोंनि जिउ हान्थिनायाव बाहायनायाबो गाहाम डियार नाब्ला सारनिबो बाव खोथा जोबोद मोजां ओंखारदों बिनि उनाव फैगासिनो दं बर' जातिखौ सिलाइनि गुलिजों फोजोबनो हाला आरो गोबां नाजाबोबाय सिलाइनि गुलिजों बर' जातिखौ फोजोबबोनो नाथाय दिनैनि तारिखाव नुबाय बर' जातिखौ आरोबाव सिलाइनि गुलिजों फोजोबनो हाला बर' जातिखौ ड्राग्स आरो गान्जाजों फोजोबनायनि गुबुन जातिफ्रा दिनै गुबुन हारिफ्रा मोनसे थांखियाव फैदों बिनिखाय जोङो बिनिफ्राय माबोरै जानगाराव थानो हानो जों बर' हारिया बे बुहुमनि बिखायाव बर' हिसाबै जोनोम मोनबाय आरो बर' बायदियै जोङो थांनानै थानो लुगैयो दिनैनि तारिखाव बांसिनानो बिमा बिफा सानैजों सासे गथ' खाङो आरो बे गथ'आ फैयै फैयै सासेल' गथ'आनो फैयै ड्राग्स एडिक्टेड जाफायो जायनि जाहोनाव बे गथ'आ उनाव सोरबाया सुसाइड जादों आरो सोरबाया गथ' खांनायनि खुनु मोनसे चान्सेसा थाहैयाखै अब्ला बिनि जेनेरेसना बेयावनो जोबथ'बाय अब्ला जाथिनि माइलेजआ बेसेबां दंबावो फैबाय थानाय 100 बोसोरसिम बर' जातिया थांनानै थाबावगोन ना थाबावा बे जोंनि समाजा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांनायखौ जों नोजोरबोदों मोनसे समावहा बर' जातिखौ जुनारनिख्रुइबो गाज्रिसिन नोजोरजों नायबोदोंमोन बर' मानसिखौ होसो होसो सिलाइनि गुलिजों गावथारदोंमोन नाथाय जोङो नुयो काजिरङायाव जुदि मासे मैदेरखौ गावथारोब्ला गावथारग्राया सोर बेखौ नागिरनानै हमनानै साजा होयो आरो जोबथेसालियाव जोबो नाथाय बर' सुबुंफोरखौ होसो होसो गावथारदों नाथाय बै गावथारग्रानि जेबो बिजिरनाय बर' जातिया मोनबोआखै दिनैनि तारिखाव फिन सिन्था खालामबाय बर' जातिखौ सिलाइनि गुलिजों फोजोबनो हाला आरो गोबां नाजाबोबाय सिलाइनि गुलिजों बर' जातिखौ फोजोबबोनो नाथाय दिनैनि तारिखाव नुबाय बर' जातिखौ आरोबाव सिलाइनि गुलिजों फोजोबनो हाला बर' जातिखौ ड्राग्स आरो गान्जाजों फोजोबनायनि गुबुन जातिफ्रा दिनै गुबुन हारिफ्रा मोनसे थांखियाव फैदों बिनिखाय जोङो बिनिफ्राय माबोरै जानगाराव थानो हानो जों बर' हारिया बे बुहुमनि बिखायाव बर' हिसाबै जोनोम मोनबाय आरो बर' बायदियै जोङो थांनानै थानो लुगैयो आं सरासनस्रायै मोनसे बाथ्राखौ बुंनो इच्ছা खालामो दिनैनि तारिखाव बांसिनानो बिमा बिफा सानैजों सासे गथ' खाङो आरो बे गथ'आ फैयै सासेल' गथ'आनो फैयै ड्राग्स एडिक्टेड जाफायो जायनि जाहोनाव बे गथ'आ उनाव सोरबाया सुसाइड जादों आरो सोरबाया गथ' खांनायनि खुनु मोनसे चान्सेसा थाहैयाखै अब्ला बिनि जेनेरेसना बेयावनो जोबथ'बाय अब्ला जाथिनि माइलेजआ बेसेबां दंबावो फैबाय थानाय 100 बोसोरसिम बर' जातिया थांनानै थाबावगोन ना थाबावा बेबायदि दिनैनि थासारिजों थांबाय थायोब्ला बेखौ नोजोर बोनानै बोरैजाय हायो गुबुनफोरनि फाव फान्दायनायजों बर' जातिखौ फोजोबनो नागिरनाय बे मोनसे फान्दायसुला आखुनिफ्राय बर' जातिखौ बोरैजाय रैखा होनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों जेरावबो खामानि मावदों आरो मेङाजासे बारग' एनडिएफबिआ मोनफ्रोमबो ओनसोलाव मोनफ्रोमबो जिल्लायाव खामानि मावबायानो थालांगोन खावलायगोन जायफोर रेस्टुरेन्ट मालिकफोर धाबा मालिकफोर बा पिकनिक स्पटफोर रिजर्ट मालिकफोर नोंथांमोना अननानै आन्डार 18 आरो जोंनि आसामावथ' नियम खान्थि मोनसे दङ आन्डार 25 बा कुनु फेग्रा मुवा बेसाद बाहायनो मोना आन्डार 25 जुदि फेग्रा मुवा बेसाद बाहायोब्ला बिनि साजाया मा दङ बेखौ संबिधानावबो बयबो नायखांनानै लानो हागोन अब्ला जोङो खावलायगोन नट अनलि आन्डार 18 आन्डार 25 जाहाथे रिजर्ट मालिकफोर धाबा मालिकफोर नोंथांमोना जेन पारमिसन होआ बिथांमोननो लोंनो जानो सोबनो थाखाय जेन बिथांमोननो जायगा होआ बेखौ जोङो साफ्रोमबो रिजर्ट मालिक धाबा मालिक आरो पिकनिक स्पटनि बिगोमाफोरखौ जोङो खुथारै खावलायहरगोन आङो बेखौनो बुंगोन थांनाय सानथामनि सिगाङाव आलफाफोरनि जि
थांनाय थाइखौ लानानै मोनसे बार्थडे होनानै जोबथेसालियाव जोबनानै दङमोन सोरबाया उदाङैनो दङमोन बेखौ थांनाय सानथामनि सिगां उदां एबा दाय गैया मानगोनां एबा माननीय गुवाहाटी हाइकर्टआ दाय गैया होननानै फोसावबाय आं साबायखर बावगोन गुवाहाटी हाइकर्टखौ आं साबायखर बावगोन मानसिनि गेजेराव निमाहा होलायनायानो देरसिन बेनिखाय आं गुवाहाटी हाइकर्टखौ साबायखर बावगोन जाय आलफानि बिथांमोनखौ दाय गैया फोसावबाय बिनि थाखाय आं गुवाहाटी हाइकर्टखौ साबायखर बावगोन नाथाय आं बेखौबो खावलायगोन जे बारग' एनडिएफबिनि बेलायाव गोबां जोंहा केस पेन्डिं जानानै दङ जोबथेसालियाव दिनैसिमबो गोबां बारग' एनडिएफबिफ्रा दुखु खस्थ' लानानै जोबथेसालियाव दङ आरो जायफोरा उदाङै दङ न'खराव दङ बिथांमोनाबो मोनब्रै मोनबा 10-12टा केसफोरखौ लानानै दिनै कर्टआव तारिख मारिनांगासिनो दङ आं खावलायगोन माननीय गुवाहाटी हाइकर्टखौ जाहाथे बारग' एनडिएफबिफोरनि बेलायावबो जेन बयखौबो दाय गैयै साजा फोसावो फैबाय थानाय समाव बेखौसो आङो खावलायगोन रन्जन दैमारि सारा सुबारेननि थाखाय सासे फाइट खालामग्रा एबा सुबारेन हादोर नागिरनानै फाइट खालामग्रा दावहा नांग्रा सासे बिर जोहोलाव बियो सोरनिबा गादिखौ सेनो थाखाय मोनसे आफादखौ दाबोआखै बियो बबेबा बिटिसिनि चिफ जानो बियो माब्लाबाबो सानाखै बिनि साननाय आरो बिनि मोन्दांथिखौ बेजों थाफाबोनानै जोङो मोनथिगौ आरो जोङो नुगौ सोरनिबा गादि सेनो थाखाय बा सासे पलिटिशियान जानो थाखाय रन्जन दैमारि सारा एनडिएफबि आफादखौ थांनाय गोलाव 35-36 बोसोरनि सिगाङाव दायाखै आं खावलायगोन बिनिखाय रायजो राजा बिथांमोनखौ जेन रन्जन दैमारिनि साननाय आरो सान्थौ आरो सानस्रिया एसेबां थौले नङा आरो एसेबां मुगैथाव नेहाद आखुनि नङा जे बिथाङा उदां जायोबा सोरनिबा गादिखौ सेगोन बे साननायाबो जानो हाया बेनिखायनो आं खावलायगोन रायजो राजा नोंथांमोना बायदिसिना संसारनि गोदाव सोराव बाथ्राफोरखौ साननानै जेन गुबुंले गावनि गोसोखौ गुबुंले खालामनानै लाया रन्जन दैमारिया जेरै गोथार बेबायदिनो दिनैसिमबो गोथारै दङ आरो अराय सम बिथाङा गोथारैनो थागोन आरो अराय सम बर' जाथिनि गेजेराव बिथाङा सासे दैदेनगिरि जानानै बोसोन होलांगोनखौ आं फोथायो जोंनि ओनसोलाव मोनसे मार्केटिं सोलिदों मोनसे एडभार्टाइजमेन्ट सोलिदों जायानो रन्जन दैमारिनि बाथ्राखौ लानानै बा बारग' एनडिएफबिनि बाथ्राखौ लानानै खोथा बुंनो हायो बिथांमोननोनो बांसिन पाब्लिसिटि जायो आरो बिथांमोना रन्जन दैमारिनि मुंखौ बुंनानै एबा रन्जन दैमारिनि माखासे बाथ्रा बुंनानै रायजो राजानिफ्राय सिम्पाथि आदाय खालामनो नागिरो दिनै रन्जन दैमारिनि बाथ्रा बुंनाय लोगो लोगोनो रायजोआव मोनसे मार्केट सोलिगासिनो दङ सायानो साबसिन बुङो रायजोजों आं अनजागोन नामा रायजोनिफ्राय आं अननाय मोनगोन नामा रायजो राजानिफ्राय आं मोनसे सिम्पाथि मोनगोन नामा बेखौ नोजोर बोनानै दिनै रन्जन दैमारिखौ बांसिन सिगाङाव दोननानै बाथ्रा बुंनायखौ जोङो नुदों जोङो खावलायगोन जेन रन्जन दैमारि सारखौ खुनु मोनसे पलिटिक्सआव इनभल्भ खालामालासैनो जेरैहाय बिथाङा सासे गोथां मुंख्लं बायदि जोबथेसालियाव दङ बेखौ मोजाङै थानो हो आरो बिथांनि उदां जानायनि थाखाय बयबो आर'ज खालाम भिडिअखौ नुबाय ओमफ्राय गोबाङा बुजिबायबो जानांगौ जिखुनु जा आं दहाय फार्स्टआवनो बुंदोंमोन बिदा सोर बिदा एक्सुवेलि आं सासेल' फिसा जोंना अब्लाबो जोंनि आनैनि फिसाला आं मा डिजिगनेसन मा मावो बिथाङा आं बेखौ बुंला नाथाय क'क्राझार एरियायाव हिन्जावानो दंखायो गथ' गोरलै दङ आं गोसोबा बेखौ मेसेजजोंबो बुंहरनो हागौमोन नाथाय मानो बुंदों गोनांथार जायोबा डाइरेक्ट लाबोजोबनांगोन दा आनैया बुंहरगासिनो हाला आनैथ' मा गुबुननि कल फैनाय ओरैबायदि पुलिस स्टेसन बायदि कल सोरनाबा खारनाय सोरनाबा मानाय सोरनाबा बिदि मदद नांगौ मेलेमानो सलिलायलांला मालाबा बिदि जासै आरोना ओंखायनो जायनाखि नैबे बोरै जादों होनोब्ला सासे हाबा जाखानाय नामा आं मोखांखौ नुवाखै सिख्लानिखौ नाथाय थाबैनो हमनो मोनगोन गारि नाम्बार आरो गारि फिसानि नाम्बारखौ मोनजोबखाबाय चिरांनि नाम्बार आरो जाय गारिजों बिथांमोना बेरायो फ्लाइअभारजों थांबाय थायो होनना आं दा खोनादों आरो गुबुन जायगायाव थ' बोरै जानो बिदिजों न'खर गोनांखा हिन्जावानो गावनानै इसिबां मोजांखा सासे बिदा जानानै आंनि बिमानैनि फिसाला न'खरनिबालाय मा जानो बुंनांगौ समावथ' बुंखानांगोन थ' जोंबो लासिंसिं जाफायोना लाजिनाय मोनो थ' मा टाइपआव सोलिगासिनो दङ बिदि लोगो होननानैथ' लोगोजोंथ' नों सासे संसार जानाय मानसिया हिन्जावखौ फिसाखौ पात्ता होआलासिनो बिमा बिफाखौ बिदि खालामबाय थायोबा बोरै जागोन संसारा बेफोरनि सायाव मा खालामनांगौ बुंलाय रायजोफोराव ना कमेन्ट होलाया जासे कमेन्ट होलाय अननानै